भारतनि बिसायख'थि आय'गा थांनाय 20 जुनाव जि समस्ति दाफामनाय जि मोनसे ड्राफ्ट माने खसरा दिहुननानै होबाय बिनि उनाव आसाम नाङैनो गोबां माखासे रिएक्शन माखासे थासारि जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर'नि गुबुन गुबुन आफादफोर गासिबो बे बिथिंखौ लानानै जोङो पर्यालोचना खालामदों बेखौ नायफामफिनदों राजखान्थियारि जि मोनथायनि बाथ्रा आरो राजखान्थियारि जि जोंनि थामोनथानि बाथ्रा बेफोरखौ लानानै बर' माहारिया थांनाय गोलाव सम सोमावसारबोबाय बड'लेण्ड आलादा रायजोनि जि दाबि बे दाबियानो जाबाय राजखान्थियारि मोनथाय आरो गावखुंथाय आरो बेखौनो लानानै एबसु बिएलटि एनडिबि 34 बोसोराव आलादा रायजो राजखान्थियारि मोनथाय थामोनथानि बाथ्राखौ जोङो सोमावसारबोबाय गोबां जोंनि मुंख्लं जाबाय आरो बिनि उनाव जोङो बिएसि बिटिसि आरो दायो बिटिआर मोनबाय नैबे ड्राफ्ट खसरानि गेजेरजों जोङो थांनाय 26 निफ्राय 28 मार्चआव भारतनि बिसायख'थि आय'गा जेब्ला रेडिसन ब्लु गुवाहाटीयाव फैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन जे बिटिआरआव कटार्मिनास गावनि 6 सिडिउलनि सिङावनो ट्राइबेल आरो बर'फोरनि जि मोनसे थामोनथानि मोनसे रैखा कवच बे ओनसोलाव मोन 14 विधान सभा समष्टि एसेम्बलि कन्स्टिटुयेन्सि आरो 2 लकसभा सीट दानांगौ होननानै जों दाबि होदोंमोन बे बिथिङाव जों नुबाय ड्राफ्टआव क'क्राझार लकसभा सीटखौ जोंनि जि दाबि दंमोन एसटि कन्टिनिउ खालामनांगौ बाहाल लाखिनांगौ बेखौ आय'गा दिनै मानिनानै बेखौ खालामनानै एजिटिस लाखिबाय 14टा समष्टि जोङो दाबि होदोंमोन एडिशनेल मोनसे समष्टि होनानै दिनै 15टा खालामबाय बिनि थाखायबो जोङो गोजोननायखौ फोरमायदों नाथाय बेराफारसेथिं जों नुबाय जे 2 लकसभा समष्टि जों दानायनि जि दाबि होदोंमोन बेखौ जोंनि गासै बे 2 लकसभा दानायनि दाबिनि उदालगुरि जि लकसभा समष्टि दङमोन बे समष्टिखौ दाफुंनायनि बेलायाव बिथांमोना उल्था खालामनानै जोंखौ माने कमप्लिटलि जोंनि जि दाबिखौ डिप्राइभ आरो न'वेर खालामनानै दिनै बिथांमोना दरं मुंजों उदालगुरिनि 2 समष्टि गरेस्वर तामुलपुर रङिया कमलपुर आरो दरंनि 3 बयनिख्रुइबो देरसिन माने लकसभा सीट 11टा समष्टि लार्जेस्ट पपुलेशन लार्जेस्ट भटार बेयाव सोसननानै सोरनि लाब सोरनि माने माइलेज सोरनि टारगेट बेयाव खालामनो नागिरदों जोङो बुजियाखै आरो बेखौ लानानै दिनै उदालगुरियाव बर'नि माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ आबोफ प्राइमारि टिचार एस'सिएशन आरो जायफोर दिनै माने पलिटिकेलि कनसियास ससियेल लिडार रिटायार्ड सिनियर सिटिजेनफोरा ज' जानानै दिनै सावरायदों क'क्राझार लकसभा समष्टिनि सिङाव आरो विधान सभा समष्टिनि जिखिनि एरिया दङ बे पार्टखौ जोङो कमप्लिटलि सेक्युर दोननानै बिनि बायजोआव जि 2 विधान सभा समष्टि थाबाय बिटिसि बिटिआरनि सिङावनो 6 सिडिउलखौ बिथा खालामनानै जि मोनसे राजनितिक जोंनि अधिकारनि बाथ्रा रिप्रेजेन्टेशननि बाथ्रा पलिटिकेल आइडेन्टिटि आरो पलिटिकेल मर्यादानि बाथ्रा भारतनि पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेशन खालामनांगौनि थाखाय जोंनि माने भबिष्यतआ जोंनि आखायाव थायो जाहाथे जोङो रावनिबो आथिं हमनो गोनां जाया बे मोनसे बाथ्राखौ बिथा खालामनानैनो दिनै बेयाव सावरायनाय जादों आरो सावरायनायाव बयबो मतामत होदों जे साब डिभिजन लेभेलाव धरना प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन जानांगौ जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि रिएक्शनखौ कमिसनसिम दैथायहरनांगौ आरो एसेम्बलि सेगमेन्ट जेराव दाबाय 2 एरिया बे लेभेलावबो धरना प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन हाबाफारिया जानांगौ पाब्लिक मिटिंनि बाथ्रा बुंदों 11 जुलाइनि सिगां मोनसे बेयाव माने डिमान्ड कमिटि दानानै आरो बिनि गेजेरजों कोअर्डिनेशन मोनसे बानायनानै क्लेम्स एन्ड अबजेक्शनाव जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि जि दाबि बेखौ लाखिनांगौ आरो 20-21 जुलाइआव जि मोनसे टेन्टेटिभ डेट जोङो मिथिदों कमिसना जेब्ला फैगोन गुवाहाटीयाव बेखौ माने रिप्रेजेन्टेशन होनांगौ बे बाथ्राखौ बयबो मतामत होदों आरो बे खोथाखौ लानानै सावरायनो लिंहरनाय बायदि आं बाहागो लाफैदों आरो बयनिबो मतामतखौ खोनासंगासिनो दङ
दा बे बेलायाव जोंनि जि राइट्सनि बाथ्रा बेखौ लानानै जों मालाबा कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जोंनि जि दाबि बे दाबिखौ जों प्लेस खालामगोन मानो होनना बुङोब्ला बर'फोरनि आन्दलनानो जाबाय सेल्फ डिटारमिनेसन आत्मनियन्त्रण पलिटिकेल राइट पलिटिकेल आइडेन्टिटि बड'फाया जि बाथ्राखौ बुंदों आरो बाखि आर्म्स रिभलिउसन जादोंमोन बेबो बिनिनो आरो जोंहा जुदि दिनैनो भबिष्यतआ गैयाब्ला उननि समाव भबिष्यतआ माने मोस्लेर जागोन दा बेखायनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङावबो दिनै गोबां समस्तिफोरखौ दानफ्ले बोफ्ले खालामनाय जादों सनितपुर बिश्वनाथआव समस्ति ओनसोलनि बर' मानसिफोरखौ बोफ्ले बोफ्ले जोंखौ माइनरिटि खालामनाय जादों आरो बे बेलायाव गहपुरखौ एसटि बानायनांगौमोन दिनै बिथांमोना बानायाखै दिनै टिवा अट'नमास काउन्सिलनि सिङाव मरिगावखौ एसटि बानायनांगौमोन बानायाखै आरो बेफोर माखासे गोबां अबजेक्सन क्लेम्सफोरा जोंनियाव दङ जोङो 27 तारिखआव जुन दाननि एबसुनि जोङो एग्जिकिउटिभ मेल जोङो लिंदों जिल्लाफोरनिफ्राय जोङो बिथांमोननि रिसेन्टमेन्ट बिथांमोननि कमप्लेनखौ जों लागोन आरो कमिसननो जेब्ला बिथांमोना फैगोन आरो 11 जुलाइनि सिगां कमिसननो डिटेल जोंनि मेम'रेन्डामखौ जों साबमिट खालामगोन गोजोन्थों मोनसे राहा खालामदोंमोन डेफिनेटलि 1971नि सेन्सासजों 1976आव डिलिमिटेसन जादोंमोन प्राय जुदि नायोबा 50 बोसोरनि खाथि 2001 सननि सेन्सासजों 2008आव द्राफ्ट ओंखारदोंमोन बे द्राफ्टआव उदालगुरि आरो क'क्राझार मोननैबो दङमोन किन्तु दिनै जोङो नुबाय बे द्राफ्टआव उदालगुरि नामखौ सोलायनानै दरं होदों जोंनि दाबिया जाबाय जे उदालगुरि नामजोंनो लकसभा समस्ति जानांगौ जोङो मालायनि सिङाव थांनायनि बाथ्रा गैया आरो मेजरिटिया जिहेतु 6 सिडुलनि मोनद' समस्तियै बेयाव बबेखौबा दाजाबनानै जायफोरा जोंनि कालचार ससियेल गासैबो बिथिंजों गोरोबा बै मानसिफोरनि समस्तिखौ दाजाबनानै 6 सिडुल आरो नन 6 सिडुल मिक्स खालामनाया टटेलि बे माने कनस्टिटिउसनेलि भायलेसन जादों आरो डेम'क्रेटिक जि मोनसे प्रिन्सिपल दङ जि मोनसे भेलु दङ बे बिटिआरनि रायजो राजानि जि भेलु आरो बिथांमोननि जि एसपिरेसनखौ माने पलिटिकेल राइट्स एन्ड एसपिरेसनखौ कमप्लिटलि माने बेखौ सिमफायनाय आरो बेखौ आथिंजों माने गाखोमोरनाय जादों दा बेखायनो बे बाथ्राखौ लानानै जोङो कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जोंनि रिसेन्टमेन्ट जोंनि दाबिखौ जों लाखिगोन बिनि उनाव कमिसना मा रिप्लाइ होयो कमिसना फाइनाल ड्राफ्टखौ मा लाबोयो बे दुइसि आं बेखायनो बेखिनि बाथ्राखौ दिनै फोरमायबाय गोजोन्थों जोंनि थाखाय थांनाय 20 जुनाव भारत सरकारनि सिङाव थानाय जि बिसायख'थि आयग बिथांमोना जि मोनसे खसरा माने रिडिलिमिटेसननि फोसावबाय लकसभा आरो बिधान सभा जोंनि थाखाय मोननै बिथिङाव जों लांनांगोन बेखौ जे मिक्स रिएक्सन बहाय जों बुंनांगोन क'क्राझारखौ बिथांमोना एसटिखौ बोखानो नागिरदोंमोन नाथाय एसटिखौ दोनफिनबाय बे जोंनि थाखाय रंजाथाव बाथ्रा आरो मोनसेया जे बिटिआर ओनसोलाव गासै मोनजिनै माने एमएलए सेगमेन्ट दंमोन समस्ति दंमोन बेखौ दायो मोनजिबा जाहैबाय बे जोंनि थाखाय मोजां खबर नाथाय बेजों लोगोसे दिनै जोंहा गिलु बालु मोनसे दुखुनांथाव जाथाय बेनो जाहैबाय जों जायखौ आसा खालामदोंमोन जे बिटिआर ओनसोलखौ लानानै जोंहा मोननै लकसभा समस्ति जायो मोनसे जाबाय क'क्राझार मोनसे जाबाय उदालगुरि आरो जों खोनादोंबो जे उदालगुरियाबो जागोन नाथाय दाख्लि जि 20 जुनाव फोसावबाय इलेक्सन कमिसना बहाय उदालगुरि नामाथ' गैयानोसै बहाय जों जायखौ सानफेराखै दरं लकसभा समस्ति खालामबाय आरो ओरैबायदि खालामबाय बहाय गासै मोन 11 माने एसेम्बलि सेगमेन्ट समस्तिखौ लानानै बिथांमोना बेखौ आसामनि देरसिन लकसभा समस्ति हिसाबै फोसावबाय दा बेखौ फोसावनाय लोगो लोगो जोंनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों जे बियो माबोरै जानो मोनखो डिफुआ जुदि 6टा समस्तिजोंनो जुदि मोनसे लकसभा सेगमेन्ट जायोब्ला जोंनिया मानो जानो हाया जोंनि सायाव बेबायदि इनजास्टिसखौ मानो खालामदों दा बेखायनो दिनै जों बहाय बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों दासिमबो जोङो जेबो हाबाफारि जों लायाखै जों बेनो गिबि रिएक्सन जोंनिफ्राय जे हायोब्ला भारतनि जि बिसायख'थि आयग बिथांमोना जि मोनसे दरं हिसाबै फोसावदों लकसभा समस्ति जोंखौ लाफानानै जोंनि बिटिआरनि समस्तिखौ लाफानानै बेखौ बिथांमोना रल बेक खालामफिननांगौ उथायनांगौ बे जोंनि खावलायनाय जुदि बेनि इयुन समावबो जुदि जेबो लायाब्ला जोङो मिथिहोगोन इलेक्सन कमिसननो जों मिथिहोगोन बिथांमोना आसामाव फैगोन जों बिथांमोननि सिगाङावनो जों बोरै हायो गणतान्त्रिक भाबै जोङो खुद्रिनाय हाबाफारि निस्सय
जोङो साननो गोनां जागोन जुदि इलेक्सन कमिसना बे बेलायाव सानफिनाबा जों नुबायथ' माने बेहाय सिगाङाव मंगलदै दंमोन मंगलदै मोनसे जारिमिन दरं हिसाबैथ' मोनसे जेबो जायगायानो गैया अब्लाबो बिथांमोना दरं लाखिनानै बहाबा चक्लेट दौनाय बायदि नामा जों दासिमबो बुजिना मोनाखै जे इलेक्सन कमिसनाथ' बेवहाय जोंनि साननायाव दिल्लीनिफ्राय बिथांमोना बाव फैनानै बे जायगायाव मा दं मा गैया बेखौथ' बोरै मिथिफैनो बेखायनो जों सानदों सोरनिबा आखाइ दं जे आरो बे आखाइ थानायनि आन्दोआव जे जोंखौ माने बांद्राय खाबु मोननायनिफ्राय गोजानाव दोननायनि मोनसे आरो बियो मोनसे जाथिनि मोनसे जि माइल खुन्थिया बेयावनो मोनसे आघात होनाय बायदि खालामनायनि मोनसे पलिसिखौ लानायखौ जों नुनो मोन्दों बे जोंनि थाखाय बिराद आनफर्चुनेट रायजो राजानि खावलायनाया मा थागोन जोङो रायजो राजा बे बिथिङाव दिनैसिमबो आफादफोरनि सायाव बिराद फोथायो आफादफोरनि सायाव बिथांमोना नेनानै थायो आरो आफाद होननानै बुंबा जों दिनै बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद दङ जोंनि गेजेराव हारिमु आफाद दङ फोरोंगिरि आफाद दङ बिथांमोननि सायाव गोबां नायो जों मा बुङो बिथांमोना खोनासङो दिनैबो दा बेखायनो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे जोंनि हारिनि इयुननि थांनाय थैनाय जोंनि हारिनि जेनोखि सिनायथिनि बाथ्रा बाव हाबनानै दङ बे बाथ्राखौ गोरलै लानो नाङा बे बाथ्राखौ गोरलै लानो नाङा बिथांमोनाबो सिरियास लानांगौ जेब्ला जोङो जुदि गणतान्त्रिक भाबै जेब्ला जोङो सोमावसारनायनि हाबाफारि लायो रायजोफ्रा बयबो ओंखारबोनांगौ बे जोंनि खावलायनाय